Hey. तो हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि गोसोसो यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे आरो बरायबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानो हागौ दिनै आं मा खालामनो थांगासिनो लोगोफोर आङो दिनै नोंसोरनि सिगाङाव थाइजौ जानायखौ शेयार खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों थाइजौखौ जानो नायदो दा थाइजौ जानो नायदो बारा गिदिर जायाखै होमबाबो जों जाग्रोनोसै सिगांनो फार्स्टनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' नैयावलाय नैयाव दोङो बेयाव दोङोब्रा हो नोगोद ओ सता सा थाइजौ मेंग'हाय ओइ नै दाङार हो होद नङा नैथिं माथो खोमसिसो मोले आइ नै थाइसेया गिदिरथारलै नैबे नै थाइजौ आनद्राया गनखौ लुबो नागिरना मोनाखै सुवादा आया लियाखै आइये थाइसे सिरि होनदा फिथाइखौनो बेयाव गैला फिथाइ गिदिर गैला ओमफ्राय बेलेगाव थांनो र' बेलेगनि खावनो थांनि फिथाइ Baik guru kan pra. Hei, nu. Aku, ahan kan. Anu pernah salah sutra. Nih, taiju andra pra, taiju kena nereng tra. Hai, apa sih sini? Kenapa? Nih, lego per taiju derbai nih. Ikut tuh, apa burger nih headlight twist agak isi lupa itu. Tangan. Dah थाइजौखौ लेमग्रोनोसै नोंथांमोना जाबायना जायाखै कमेन्टआव खिथाहर dasar liokota. Tan, salah. Oh no. Mereka dulu mah. Nggak gede. Oh no. थ' नोंथांमोना नायगासिनो जोंनि थाइजौ जानायखौ ओमफ्राय ओरैबायदि टेस्टि जागोन दिनैनि थाइजौ जानाया ओरैबायदि गोखैबो होमबाबो नै फालुआ एकदमबारे इच्छा माथो फालुआनो मोजां मायाखै दं गेब्लेयाखै वाव गोलोम गुबुजासो जागोन जों दिनै गोलोम गुबुजासो जागोन होदसिनिया फाग्ला नामा थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअ'आव जों माबायदि जागोन थाइजौखौ नोंथांमोना नुबाय थागोन होद सट मादि जादों बे खल'थाखौ आइ सुन्द्र' बायखांसै
थांसिनवालै थोरसिनो थोरसि अ थोरसि खल्ल'था जों बे खल्ल'थाखौ दा खाथामदो लागावनांगोन होद मा फायाबो पदालाय थ' फाइनालि लोगोफोर दायो जोङो लेमखांबाय ओमफ्राय दा संख्रि होनोसै oh no संख्रिबो गैया इलाय oh guys हो so dido इखो ओग्रोनिया गथाया है बारा नांला आलुगोन होद खिनाय जाथों बारा जाबाय जाबाय होनला बारा जाबाय mos gejala खिनाय जाबाय दिनै जा इखो जाना लायो सब गाबोन खिनाय जाजोबखागोन टेस्टिं नायग्रोनि टेस्टिं गोदैखौ मोनजादों गोखैबाबालाय गोदैथ' होनखानांगोन हाथाय साथाय रिम मोनलांदो खोन्दो थ' जाबाय थानोसै नोंथांमोना बारा लुगैनाङा जों जानायखौ नोंथांमोनाबो न'आव दङबा हाननानै जा हालदै बाथाय एकदमबारे मोननाय बायदि जायो गोमोन खिनाय जायानो होनसै खिनाय जायानो थाइजौ गोरलैखौ हालदै होनांगौ ओइसानियाव मान गिदिर सोरांया नंगौ थर'यो दालागै मा गिदिर जाबाय ना oh my god बेखिनिखौ जों खाथामनो जाजोबगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जागोन जोङो हाथाया माबायदि खैगोन नोंथांमोनाथ' नुवा नोंथांमोना नायनानै खुदै गनाङा जों जाग्रोनि चला एकदमबारे फालतु बाजै लानो हानाय जासिगोन दारिया ग्लास जाजोब्बायसो पार्टनारनिया दारिया फालतु सालाफोर इखो नायग्रो इखो लगायग्रोने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथ' जाया जागोन हो खिनाय जागोन फालुखौ बाय खम बाव नाङा खम आलुजों लागाव oh no माबायदि मस्ला मोनदो हो हाथाय बायनो बार दं नोंथांमोना नायलांबाय थादो जों खाब्रै दोङो इ दोङो आरो नैथिं ओइ मादिन थांदों आं नखय आं बायनिफ्राय गोलोमदो गास दसेनो गोलोमबाय आङो बाय फालु जानो हाया बायबो फालु जानो हाया आङो दसेनो गोलोमो थाइजौ जाग्रा इन्ट्रेस्ट ना जानो जालालै इन्ट्रेस्ट गोथाव आलुआखैनो माबायदि मोनदों इन्ट्रेस्ट आलुआखैनो मजा हो मजा गोदै ना गोखै थाइजौआ सालिया गोखै नङा गोदै नंद्राया गोदै उल्का पत्ता जियानो जा जेरैबाबो आं मोनजाबानो जायो नों भिडिअ खालामबाय थाबा मोनजानाय नंला मानसिया गोदैबाबो गोखैबाबो एकदम जानायाव देनजारसो आं बाइकजों मोदै गयो माबा उन्दुनो मा मोखाङा दैजों बुंजोब्बाय गाबनानै लोगोफोर नाय नै थाइजौखौ मारै जादों जाला आलु जोब्बायनो जोंनिया बसा नै मानसिखौ नायलाय
खानाय सानाय गाव ज्रु ज्रु जाजोबलांबाय जायै जायै आं फालु जाबा बायनिफ्राय गोलोमो खिन्थु बिदि जानो हायो हायो बिथाङा बारा फालौ जायामोन दिनै बया जादो खिन्थु मानिनांगौ बिथाङा नैबेखौ जाजोबोनो दा आलु जोब्बाय खोन्दो आंथ' दुगैनाय बायदि जाखाबाय अबस्था सा देखो जरा देखो सोर बाग्रि बुरजा रायखांदोंलै आंखौलाय जानायफोरावलाय फालौ जानानै माबाबाय सोरबा मानसिसो दाय जादों जाबाय माय मन गोलोमदो बारा जों जादैनिख्रुइ बांसिन खिन्थु इयो दाबो जाखाङाखै जोंसो बांसिन जाबाय इनिख्रुइ फाग्ला नामा मानसिफोरनि अबस्था जाला जाला माबादो साबनिखौ माबा बुंबाय गबायलै स्टुडेन्ट जाबाय दिनै रेन्जार जाबाय दिनै फार्स्ट टाइम दिनै आंनि आखाया आरो डेन्जार आलुगोन दा मार आलुबाय दा हाला ओरैबायदि आलुबाय इमान फालु जाफेरामोन आं दिनैसो जादों खावलाय टावलाय गोजा जालांजोब्बाय खोमसि जाबाय गाइस हाला आङो एकदमबारे हाला उरुना हानसै दसे थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावल'सोमोन नोंथांमोननो हानायमानि खिथिजोब्बाय आङो ओमफ्राय दा नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ आंखौ लोगो मोनलायसिगोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय